हेलो लोगोफोर, अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बियो थांनाय बोसोरनिमोन आरो मिस्टारनि बार्थडेमोन। ओमफ्राय बावहाय आङो मिस्टारनो ओरैनो फिसा सारप्राइज होदों आरो मिस्टारा मिथियाखैमोन। ओमफ्राय दा मिस्टारखौ लेंबोगासिनो आरो आङो फिसालाजों बेजों। नै फिसालाया गेले गेले फैगासिनो ओरैजाय। लेंबाबो फैनो नागिरा आरो दायो फैगासिनो। बैयाव थांबावनोसो नागिरबावबाय आरो ओमफ्राय फैगासिनो नै ओमफ्राय फैयै फैयै नै दायो मिस्टारा शक जालायलायसिगोन। आन्दायलायबाय आरो बियो माथो बिसोरबो दंफैयो होनलायलायनानै। फिसालायाबो आसि थुलायलायदों नै सोर फैदों होननानै। सानाखैमोन खोमा बिसोरबो फैगोन होननानै। बियो मिस्टारनि लोगोफोर, बिसोरो मिस्टारनि लोगोफोर आरो गासिबो। बिदिनो लाजिलायबावबाय ओमफ्राय मिस्टारा। फिसालाया बयखौबो नायगासिनो ओमफ्राय साफा साफानो। ओमफ्राय केमेराखौ आं हमदोंमोन नालाय, ओमफ्राय मिस्टारनि लोगोआ गाव हमहैबाय आरो ओमफ्राय आंहा बैथिंजाय नै फिसालाखौबो आमहैबाय। दायो नै केकखौ हासिगोन। सोरबाया बिदिनो फट' खेबबाय माबाय नै पस्ट होनाया। फिसालाया मिनिगासिनो ओमफ्राय नायगासिनो बयखौबो।